खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि रायजो नाङैनो दुर्गा पुजा थामहिनबा हादर नाङैनो दुर्गा पुजा बे समाव फालिनाय थामहिनबा फालिनो थाखाय थियारि जादों आरो बे थियारि जानाय समावनो माजबादाव मोनसे गिख्रंथाव जाथाय खास्रि बिस्रि जाथाय सोमजिखांदों बे बिखायाव सौनानै सासे सुबुंखौ जायगायावनो जिउ फोजोबदों नंगौ बिखायाव सौनानै सासे सुबुंखौ जिउ फोजोबदों आरो बे जिउ फोजोबनाय जाथाया माजबादाव नुजाथिदों माजबाद पुलिस थानानि बेन्दोङावनो बे जाथाया सोमजिखादों सासे दुथां सुबुङा सानैनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन आरो बे नांज्लायनाय जाबाय थानाय समावनो बिखायाव सौनानै खनसे सौनायावनो बे समाव जायगायावनो जिउ गोमादों सासे सुबुङा आरो बे जाथायानो सोमजिदों दि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय बहिपुकुरि साहा बागाननि नारायण किसान बे नारायण किसान सुबुङा नारायण किसान सुबुङा बे समाव नाहरबारि से नं गामिनि दीपक गायनखौ सानैनि गेजेराव नांज्लायनाय सोमजिदोंमोन आरो बे नांज्लायनाय सोमजिनायावनो नारायण किसाना दीपक गायनखौ बिखायाव सौदोंमोन आरो बे बिखायाव सौनायावनो जायगायावनो गोग्लैदोंमोन दीपक गायना जायगायावनो जिउ गोमानाय जाथाय सोमजिखादों बे समाव दुर्गा पुजानि हादर नाङैनो थियारि जाबाय थादों हादर नाङैनो दुर्गा पुजाखौ फालिनो थाखाय बे समाव रंजा बाजाखौ नुनो मोनदों आरो बे रंजा बाजा जाफुबाय थानाय बा जानो गोनाङावनो गंसे न'खराव दुखुआ साग्लोबदों दीपक गायना बे समाव नारायण किसाननि सौनायाव दीपक गायना बे समाव जिउ गोमानो गोनां जादों बे समाव दीपक गायना जायगायावनो जिउ गोमानो जादों खौरां मोननाय बायदिब्ला बिथांमोननि गेजेराव थामहिनबा नारायण किसान आरो दीपक गायननि गेजेराव थांनाय मोनाबिलियाव बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन दावराव दावसि जादोंमोन नांज्लायनाय जादोंमोन आरो बे नांज्लायनाय जाथायखौनो लोब्बा लाखिनानै बे समाव नारायण किसाना दीपक गायनखौ बिखायाव सौना होयो आरो बिखायाव सौनाय लोगो लोगोनो जायगायावनो जिउ गोमायो दीपक गायना आरो बे जाथायखौनो लोब्बा लाखिनानै न'खरनि सुबुङा महरिपारा देहा फाहामसालियाव दीपक गायनखौ थिसननाय जादोंमोन नाथाय बे थिसननायावनो डक्टरा बिथांखौ जिउ गैया होननानै फोसावदों आरो बे फोसावनाय लोगो लोगोनो बे जिउ गैयै खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो न'खराव दुखुनि जोमैया साग्लोबदों आरो बे समाव दायनिगिरि दुथां नारायण किसानखौ बे समाव माजबाद पुलिस बिफाना खाबाय होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों आरो बे जाथायखौ लानानै माजबाद पुलिस बिफाना केस नं 50/24 नङाव रेजिस्टार खालामबाय होननानै बे समाव खौरां सौफैदों आरो बे समाव नारायण किसानखौ बे समाव माजबाद पुलिस बिफाना खाबाय आरो बे समावनो नोंथांमोना मिथिगौ दि आसाम नाङैनो आरो हादर नाङैनो बे समाव दुर्गा पुजा जानो थांगासिनो दं आरो बे जानो थांगासिनोखौ लानानै रायजो राजाफोरा रंजादों आरो बे रंजाबाय थानाय समावनो मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय जानायखौ नुनो मोनदों दे माजबादाव सासे सुबुंखौ थामहिनबा नारायण किसान मुंनि सासे सुबुङा बे समाव दीपक गायनखौ बिखायाव सौनानै गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायाव दीपक गायना जायगायावनो जिउ गोमानायखौ नुनो मोनदों आरो बे जाथायखौ लानानैनो न'खरनि सुबुङा दाबि खालामदों जे गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लानो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायनायखौ नुनो मोनदों मोटामुटी 10টামান বজাত মোৰ ভাইটি দীপ গায়ন এনেকৈ হাতখোলাত কিবা জুৱা মদৰটো ইয়াত চলি থাকে ইয়াত জুৱা খালি মদ মঙলবাৰ বজাৰখনত তাতে মানে কিবা এটা হৈ পেলাই কোনোবা এজনে কি নাৰায়ণ কিষাণ বোলে এজনে তেওঁক মানে কৰি পেলাই ডেথ কৰে আমি এটা উচিত বিচাৰ আমাক লাগে মাৰ্ডাৰ বুলি ভাবিছে মাৰ্ডাৰে হয়তো কিহেদি মাৰিছে মানে যিবিলাক প্ৰত্যক্ষদৰ্শী তেওঁলোকেতো কৈছে ঘুচিয়াই মাৰা বুলি আছে তেওঁলোকৰ উইকনেছ আছে সেই হিচাপতে আমি এতিয়া মানে আইনৰ সহায় লৈছোঁ আৰু আৰক্ষীয়ে তদন্ত আৰম্ভ কৰিছে মোটামুটি আসামিক দায়িত্ব কৰিছে আৰু কেইজন থাকিব পাৰে নেকি এনেতো ক'বলৈ হিচাপত তেওঁৰ লগত আৰু কোনোবা জড়িত আছে বুলি আমি ভাবোঁ আৰু যাক মাৰ্ডাৰ কৰিছে তেওঁৰ নাম কি দীপ গায়ন তেওঁৰ ঘৰ ক'ত 2 নম্বৰ নাহৰবাৰী মাজবাদ এনে মাৰ্ডাৰটো ক'ত হৈছিলে মাৰ্ডাৰটো এই সাপ্তাহিক বজাৰ মঙলবাৰ ইয়াতো দুনিয়াৰ মঙলবাৰে জুৱা মদ এভেইলেবল মদ জুৱাৰ কাৰণে বিখ্যাত মঙলবাৰ বজাৰখন
এইবিলাক অলপ উচিত তদন্ত কৰি এইবিলাক বন্ধ কৰিব লাগে আৰু ঘৰৰ আগফালে মদৰ বিয়াৰ খুলি লয় কোনো লাইচেঞ্চ নথকা কৰি এইবিলাক অলপ দূৰ কৰিব লাগে সেইকাৰণে প্ৰশাসনক ইয়াৰ পৰাই বিনম্ৰ অনুৰোধ